खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसामनि केबिनेट मन्त्रि मानाव गेदेर उरखावग्रा ब्रह्मनि गुवार गोसो आरो सुबुं अनसुला सावगारिया नुजासारदों। सानै पेरालाइसिस जानानै थानांनाय बिब' बिनानावखौ मदद होनायनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि मानाव गेदेर उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मैया उदालगुरि माजबाटनि सन्जिब गयारि आरो निलि गयारिनि जावजा फिसाजो आरो पेरालाइसिस बेरामाव भुगिनांनानै थानांनाय निजिरा गयारि आरो निजोम गयारि मुंनि सानै बिब' बिनानावनि मोजां सिकित्सा खालामनो हानाय बादि 30,000 रांनि चेक गथायदों। बिथां मन्थ्रिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मौफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'खौ रायजोफोरजों मोजाङै सावरायनानै बे जावजा बिब' बिनानाव सानैनि पेरालाइसिस बेरामखौ फाहामनायाव रांनि मदद होनो खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं गेरेमसा नार्जारीखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिस हानजाया 24 घन्टानि गेजेरावनो खानो हाबाय। खौरां मोननाय बादिब्ला गेरेमसा नार्जारीखौ बुथारग्रा गाहाय दायनिगिरिनि मुंखौ 19 बोसोर बैसोनि पृथ्वीराज नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। पृथ्वीराज नार्जारीजों लोगोसे सानै मदद होफाग्रा सुबुंखौबो हमनो हादों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार पुलिस बिफाना दायनिगिरिफोरखौ 10 साननि थाखाय गावसिनि आखायाव लादों। मख'नो गोनांदि बुथारजानाय गेरेमसा नार्जारीया क'क्राझार मागुरमारिनिमोन आरो गसाइगावनि ITI कलेजाव फरायफुबाय थानाय सासे मेलेमजिबि फरायसामोन। थामथि रादाबाव दं एबसुखौ समाजारि बिजोङाव मान होआलासे बाथ्रा बुंग्राफोरा खैफोदाव गोग्लैनो हासिगौ। मानोना मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारी बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव एबसुखौ समाजारि बिजोङाव ओंथि गैयै बाथ्रा बुंग्राफोरखौ नंखाय बाखाय आरो ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। एबसुखौ ओंथि गैयै बाथ्रा बुंग्रा सुबुंफोरनि सायाव गोनांथि जायोब्ला आयेननि राहा लागोन। मानोना एबसुआव गासै 6,000 मावथिफोर दं आरो एबसुआ गोरलै नङा होननानैबो गोख्रों रावजों फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया रबिबाराव बिहारनि भागलपुर रेलवे स्टेशननि साखाथियाव गंसे ट्रेन कच लाबोनाय गंसे ट्राकआ जाब्रबथायाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव गिदिर जाम जायो। बे जाथाया स्टेशननि साखाथियाव लोहिया दालांनि खाथियाव जादोंमोन। पुलिसनि बादिब्ला रावबो जोखोम जायाखै। बे जाथाया मैया समाव जादोंमोन जेब्ला कच लाबोनाय ट्राकआ कन्ट्रल खोमादोंमोन आरो लोहिया दालांनि मोनसे रेलिंआव सौग्रावदोंमोन। बिथांमोनहा बुंबावदों। DRM बिशाख सैबीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों स्टेशननि खाथियाव रेलवे कमप्लेक्सआव गंसे रेस्टुरेन्ट खुलिनाय जादों। जाग्रा खुलिखौ खुलिनायनि थाखाय बिबान गोनां एजेन्सिया कचखौ बोस्लायनायनि लामायाव दंमोन। गुबैयै बेयो मोनसे लामा जाब्रबथायनि जाथायमोन। बे जाथाया गोसो गुदुं नायगिरिफोरनि मोनसे गिदिर होंगो दोंगोखौ गोसो बोनो हादोंमोन, जायनि फिथाय महरै खाथिनि लामाफोराव गोबां होंगो दोंगो जादोंमोन। बबेखानि ओनसोलारि पुलिस आरो रेलवे मावख'गिरिफोरनि हेफाजाबजों जोबनायाव होंगो दोंगोखौ बोखारनाय जादोंमोन होनना पुलिसआ बुंदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।